दिनैनि पर्बत जरा 2 नं फाग्लि जरा ओनसोलाव थार्मेल पावार प्रजेक्टखौ गायसननायनि हेंथायै जेनेखि आन्दलन खालामदों बे आन्दलनाव भुगिनांनाय बा आन्दलनखौ नेतृत्व खालामनाय रायजो राजाफ्रा थांनाय माखासे बोसोरनि सिगां जेब्ला प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बे समाव बिथांनि नेतृत्वआव जिथु बड'लेण्ड आन्दलन जादोंमोन बे बड'लेण्ड आन्दलनाव बै रायजो राजाफ्राबो ओंखारफादोंमोन गावनि जानाय माइरंखौ दोनथ'नानैबाबो बिथांमोननि माइरं खांनायाव एसेब्लाबो हरदोंमोन फैसा एसेब्लाबो हरदोंमोन फिसाफोरखौ रेल लामा जिरायनाय राजा लामा जिरायनायाव फिसायफोरखौ थिनहरफादोंमोन नाथाय बेबादि गावजों एसेग्राब सापर्ट होनाय रायजो राजाफोरखौ बिथाङा मारै इसिबां खस्थ' होनो हाखो दिनैनि गेजेराव मोनसे गिदिर प्रश्न फैयो मोनफानि उनाव मोनफा मोनफानि उनाव मोनफा बिथाङा गासैखौबो फानलांजोबनो नागिरबाय नामा गाव सासनाव थासान्दियाव बिथाङा गासैखौबो फानजोबनानै कौटि कौटि थाखा आरजिनोसै नामा दिनैनि प्रश्नआ बेबो फैयो लोगोसे बिथांनि सासन खुंनाय समावनो बिथांमोनहा मा जोबदों एमपि सानै दं एमएलए दङ ट्रिपल इन्जिन सरकार सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो रायज्लायहरनो हायो आदानिजोंबो रायज्लायहरनो हायो हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां सिएम बिथांजोंबो रायज्लायहरनो हायो इलेक्ट्रिसिटि डिपार्टमेन्टनि मिनिस्टारजोंबो रायज्लायहरनो हायो नाथाय बे रोखोम खामानिखौ बिथाङा मावाखै जार कारणे रायजोखौले ओइ पर्बत जरा अनसলত खस्थ' पाबले सक्षम হৈছে মই डाइरेक्टली ओइ खोथाखौ आज भिडिअ द्वारा मैं कम फुरा दिनै बिनि सोमोन्दै नोंथांमोनजों सावरायगोन भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो गिबि गिबियावनो आङो बरायग्रोनानै लाबाय आरो आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां मोजां दं प्रमद बर' बिथां बुंनाय मोनसे खोथाखौ आङो गोसोखांदों बिथाङा बुंदोंमोन मोनसे समाव आमी अखमत मुख्यमन्त्री हेमन्त बिश्व शर्मा डाङरियार गाइडेन्सत बिटिआर अनसলত शान्ति प्रतिष्ठा आरो उन्नयन কৰিবলৈ सक्षम হৈছো होननानै नाथाय दिनै मा जाखो दिनै बिथाङा बुंथोंसै मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा आसामनि सिएम बिथांनि गाइडेन्सआवनो दिनै जों बर' रायजो राजाफोरनि हाखौबो सिख'जोब्बाय आरो आदानि कम्पानिनो जोङो फानबाय एपिडिसिएलनो जोङो लेन्ड एलटमेन्टखौ होबाय उइदाउट एनि कनसेन्ट अफ दिस भिलेजार्स बे रायजो राजाफोरनि खुनु खोथा सावरायजासे जों नोंथांमोननो एलटमेन्टखौ होबाय बे जादों आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि गाइडेन्सआव जों बेखिनि खामानिखौ मावबाय जे रायजो राजाफ्रा हा गैयै जाजोब्बाय जोबोद मोजां खामानि मावबाय जोङो कम्पानि लाबोबाय जोङो होननानै लाथोंसै प्रमद बर' बिथाङा होननानै लाथोंसै गावहा कौटि कौटि थाखा लानानै दिनै रायजो राजाफोरखौ बेबादि रानहोनाया बेबादि खस्थ' होनाया दिनै गायनाय फुनाय दैज्लां बोथोर सम बेखिनि समाव दिनै गायनाय फुनायखौ गारहोनानै मावनाय दांनायखौ गारहोनानै दिनै सामफ्रामबो बिथांनि उपद्रबखौ बासायनो थाखाय हासिब लानानै बिमा माहारिया ओंखारदों हौवा रायजो राजाफ्रा ओंखारदों सेंग्रा उन्दै गिदिर गासिबो ओंखारदों खारन बिथांमोना गावनि मोन्थाइखौ जुजिदों दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो बुंगोन गावनि मोन्थाइनि थाखाय जुजिनाया मालाबाबो आयेन बेरेखा नङा गावनि मोन्थाइनि थाखाय जुजिनो थोननाया भारत संबिधानाव लिरनाय दङ आरो इउएनअ'आबो बेखौनो गनायथि होयो बेनिखायनो जायफोर बिथांमोना गावनि मोन्थाइनि थाखाय जुजिदों बेखौ मालाबाबो पुलिसा अयथासार खालामनो हाया आरो गावनि मोन्थाइखौ गाव लानो आरो रैखा खालामनायाव खुनु माबा मोनसे रावबो केसबो होनो हाया बिथाङा गावहा थाखा फैसा बिल्डिं आरि गोनांखाय दिनै बिथाङा बिल्डिंआव थानानै एसियाव थानानै बेदर आखाइ ओंखाम जानानै दिनै रायजो राजाफोरखौ रानहोनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा इमाजिन खालामबानो जों मिथिनो मोनो बिथांमोना सान्दुङाव बेसेबां खस्थ' खालामगासिनो दं फुंनिफ्राय ओंखारनानै बेलासिसिम न' बांखौ खेल लायाजासे गावबा गावनि हाखौ रैखा खालामनो थाखाय फिउचारखौ साननानै बेफोरबायदि खस्थ'खौ नुनानैबो दिनै प्रमद बर'आ आमी 100% उन्नयन आरो निरापत्ता होननानै बुंबा जानाय नङाथ' मा मुल्य दं मा बिलु दं दिनै नोंथांमोना एमपि दं एमएलए दं सरकार सालायगासिनो दं ट्रिपल इन्जिन दिनै बेखौ आदानिजों फंसेबाबो गौतम आदानिजों रायज्लायनो हायैनि प्रश्नआनो फैया अमित शाह बिथांजों रायज्लायनो हायैनि प्रश्नआनो फैया आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों रायज्लायनो हायैनि प्रश्नआनो फैया इलेक्ट्रिसिटि डिपार्टमेन्टनि मिनिस्टार बिथांमोनजों रायज्लायनो हायैनि प्रश्नआनो फैया रायज्लायनानै समाधान खालाम नाङा नालाय नाङा गैया नालाय गैया बे ओनसोलाव जाया नालाय जाया बास
केलकाता जुदायाव लांदों रायजो राजाफ्रा हगारा जेला डेम'क्रेसिया मा डेम'क्रेसिखौ मा बुंदों गिदिर गोलावफ्रालाय सोर बुङामोन बाय दा पिपल अफ दा पिपल फर दा पिपल होननाया बोरो बे रावा बहा गोमाखो आरो बे इसिबां गोजाननिखौ नांबावला जोंना फादार अफ बड'फा उपेन्द्र ब्रह्म आफाया बुंलांदों लिभ एन्ड लेट लिभ बे लागु जानांगौ जोंनि गेजेराव नाथाय प्रमद बर' बिथाङा बे रावखौ बे बुंनाय फादार अफ बड' बुंनाय रावखौ ब्रेक खालामगासिनो दङ हेव खालामनानै खामानि मावगासिनो दं नाथाय बिथांमोना खुगायाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि राव लायो दिनै रायजो राजाफ्रा रावबो बुजियै गैला जोंहानि थाखायनो बिराद गोलाव सम संग्राम खालामबोबाय आरो बे हाखौनो जोङो खोमानानै लानो गोनां जायोब्ला दिनै बे संग्राम खालामनायनि मुल्यखौ बिथाङा बुंथों गावनि खुगाजों रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै 2 नं फाग्लिजरा ओनसोलाव थांनानै प्रमद बर'आ थाबैनो बेखौ बुंनानै लाहैथों आरो समाधान खालामनानै होथों बेखौनो आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों बुंबाय स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल